नै आब' गेमस्रि फैयो नामा होनो बिनानाव गेमस्रि फैला जोङो पाब्लिकफ्रा बांसिन फैला मोजां जागौ आरो मोजां जागौ ने बेनिफ्राय थारिखआथ' 15 थारिखआव जाहैबाय ने बे खेलायानो जागोन जाहैबाय जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइफवालि दैबारि आइलेण्ड होनो जोंनि फाथाबारि दद्रा बाजार होनो बेयावनो नुफैगोन आरोखि ना नै फाथाबारियावहाय बल खेला जासिगोन आरोखि ना नै जोङो 15 थारिखआवहाय बे मास जोबब्लानो नै खामानिया मावगासिनो दङ नै ओरैबायदि गोबां मानसि वाव सोरबा हन्डा मेचिनजों हाग्रा एवगासिनो दं सोरबा खदाल जावगासिनो दं सोरबा ट्रेक्टरजों बुद्रुगासिनो दं ओरैबायदि नै बानायगासिनो दङ नै नायनो हागोन ओरै ग्रेन गोजा नै ग्रेन सोरगिदिं माबाजेनबाय आरोखि ना टेन्ट हाउस मावजेनबाय नै बारा गोबाव गैला नभेम्बर 15 थारिखआवनो अपेनिं खालामसिगोन बेयावहाय फैगोन जाहैबाय आब' गेमस्रि जोंनिनो आब' गेमस्रि मुंदांखा बेनो फैगोन आरोखि ना नै बेयावहाय मावगासिनो दङ नै टिम जागासिनो दङ ओरैहायबो नै माबाजोब्बाय नै नभेम्बरावहाय बल खेला दङ जोङो 15 थारिखआव माने बेयावहाय फैगोन आरोखि ना बेनिखायनो फिलाखौ जों लोगो मोजां फोसाबगासिनो दं नै आब' गेमस्रि फैगोन आब' गेमस्रि बयबो नायफैलादो 15 थारिखआव आगुन जागोन खेलाया ओरैबायदि डेन्जार बेसेबांनाखि फोसाबजोब्बाय नै जोङो नायनो हागोन नै माबायदि रावनिबो फिलाखौ बिदि फोसाबा जोंनिल' बिदि फोसाबा आरोखि ना नै बरियानो नै फैथारनांगौ रायजोफोर जोंनि आइलेण्डआव जागोन फाथाबारियावहाय आगुन बिनि थाखायनो खामानिखौ मावगासिनो दङ नै जोङो एखेबारे जोग्राफोरनोबो ओरैबायदि बरिया बानायना होगासिनो दङ रजं थजं गैया आरोबाव बेवहाय दाहाय दुप्लिकेट माबा गांसो बबावगोन जोङो गांसोसो बगोन बेयावहाय डेन्जारनो नै बानायगासिनो दङ मेंनायखौ दोनथ'नानै खामानिखौनो मावगासिनो दं नै नुबाय बेफोर जाब्रा थाब्रा गासैखौबो गारजोबनानै गांसो दुप्लिकेट बगोन ओरैबायदि मजबुत बानायगोन आरोखि ना बरियानो नै नायफैनो हागोन रायजोफोर नभेम्बरनि 15 थारिखआव जागोन खेलाया अपेनिं बुंनांगौ लाहैनो हागोन फंबाय नों माबाफोर सोंहैनो हागोन जेबो टेनसन गैया दे नाब्ला मा होननो गोसो होनदों नोङो दे बल खेलानि सोमोन्दै मा बुङो दे नाब्ला नों बेलाय मा होनो नोंथांनाव सोंनायसै आङो बे हासिनि हायबाय थानायनाव गुमै जायो आं गुमै बेनिफ्राय हासिनि हायनाय हिसाबै ओरैबायदि खस्थ' मावनानै दङ नोंथाङा मानि थाखाय एफाराब मावगासिनो दङ जोंनि लाइमोनफोरनि थाखाय एसे दावगालांनो थाखाय जों एसे बोरायलाबो मावना होबाय जोंनो आच्छा औ सेंग्राफोरनि थाखाय औ उननि थाखाय खेलाया बेनिफ्राय हिनजावफोरनिबो होनदों नामा हिनजावफोरनि मोनसे दं आच्छा नायफैनो हागोन ने नायफैनो हागोन बयबो औ एखेबारे हिट जागोन दा खेलाया खेलायाथ' हिट जानांगौ भुटाननि ना मा मोनसे अ भुटाननि हैस होनब्लालाय आगुनखा माथो चाइनानिसो बादला बुदलाल' नुसिगोन जोङो नै नायग्राफ्रा रेडिल'सै नै नेनानै दंजोबो खुम्फुनिसो रा इसने बादला बुदला गोजा हौवाफोरनिफ्राय साबसिन जागोन खेलाया नै आब' गेमस्रि फैयो नामा होनो बिनानाव गेमस्रि फैला जोङो पाब्लिकफ्रा बांसिन फैला मोजां जागौ आरो मोजां जागौ ने बेनिफ्राय थारिखआथ' 15 थारिखआव जाहैबाय ने नभेम्बरनि ने नभेम्बरनि 15 थारिखआव खेला जागोन बे फाथाबारि आइलेण्डआवहाय बेनिखायनो बयबो फैलादो जों रेडि बानायगासिनो दं हिट जागोन आरोखि ना नै सोरगिदिं नै ओरैहाय माबा होजोब्बाय टेन्ट हाउसनि मावजोब्बाय नै मावगासिनो दङ जेब्ला बोथोर जागोन खाथिसिन जागोन अब्ला साबसिनाव साबसिन बानायसिगोन आरोखि ना नै ओइबा आब' गेमस्रिखौ
नायनाय नाया नोंलाय मेनेजारा इदि जायो ने थाखोमायो जोनै मेनेजारा मारै जाखो जानाय नङालै जोंदि ओइ मा नै सासेया नायदिगा एसे गंनानै थाखाबाय नै आयो आब' गेमस्रि फैयो नो सेसलै बेनिफ्राय नोंथाङालाय माथो बुंनो सानो गेमस्रि दा बेनिफ्राय गोसोआ माबायदि मोनदों फैखागोन दा मानसिफ्रा पाब्लिकफ्रा रायज्लायजोबखाबाय दा आरोबाव दाउ खासि मानै होनबावदों ना माने नुनो मोनसिगोन जाय मानसिया नुफेराखै मबाइलावल' नुयो नालाय खाथियाव नुसिगोन आरोखि ने फाथाबारि एरियायावहाय दा 15 थारिखआव नुसिगोन आरोखि ना माथो होनो सार नेनानै दंखायो दा नुबो बरिया हागोन रायजो राजा नोंथांमोन दिनै फिल्डखौ ओरैबायदि मोजां फोसाबबाय जोङो आरोबाव फोसाबबावगोन नै बेयावनो एसे एनै लेथ्राखौ फोसाबबावगोन हासिबजों सिबगोन सिबनायनि उनावहाय नै ओरैबायदि बरिया समायना नुबावगोन नै स्टेजआबो मावगासिनो दङ स्टेजआबो दा मावथ'वा मानो होनब्ला टाइमा जाथ'वाखै नालाय जाय मानसिफ्रा नायनो गोसो दङ बे नभेम्बरनि 15 थारिखआव जोङो आब' गेमस्रिखौ लाबोनाय जागोन मेट्च होनाय जागोन बेयाव अपेनिं बयबो फैनानै लैहोर नायफैनो हागोन नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय बे खेलायानो जागोन जाहैबाय जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइफवालि दैबारे आइलेण्ड होनो जोंनि फाथाबारि दद्रा बाजार होनो बेयावनो नुफैगोन आरोखि ना नै बयखौबो आसा थाबाय नायफैगोन होननानै अपेनिंआनो 15 थारिख नभेम्बरनि 15 थारिखआव जागायगोन ओरैबायदि दंफांजों जाबजों ओरैबायदि समायसिगोन ओरैबायदि मानसि फैगोन होननानै मिन्थिजोबखाबाय जोङो नायफैनो हागोन